बोसोरनि मोनफ्रोमबो बोथोरावनो गोबां सुबुंफोरा गगा मोनो। गगा मोननायजोंनो लोगोसे आरोबाव गुजुनाय, खर' सानाय, खर' गिदिंनाय, लोमजानाय, मोदोम सानाय, देहायाव बायदि बायदि सोमजिदेरो। बेजों सुबुंफोरा थारैनो गावनि देहाखौ लाना आगोद मोनै जायो। बेनिफ्राय रैखा मोननो गोबाङानो गोरलै राहा नागिरो, नाथाय गोरलै राहाखौ गोबाङानो मिथिया। दानिया फै सिगाङाव मख'नाय बेरामफोरनिफ्राय नोंथाङा माबोरै गोरलैयैनो रैखा मोननो हागोन। बेनि गुबै राहाया मा जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिना ला। गोबाङानो गगा मोननाय बेरामनिफ्राय बारग'नो हाया। बोसोराव बयबो खेबसेया गगा मोनखायो। गगा मोननायजोंनो लोगोसे देहायाव गुबुन गुबुन बेरामफोरबो सोमजिदेरनानै मानसिनि देहाया जोबोद लोरबां जायो आरो आगोर मोना जायो। नाथायबा बे बेरामनिफ्राय थाजिम मोनहोनो गोबां गिदिरथार राहा लानांगौनि गोनांथि जानाङाबो जानो हागौ। थुलुसि बिलाइनि साहा लोङोब्ला नोंथाङा गगा मोननाय देहायाव थाजिम मोनगोन आरो लोरबां देहाखौबो राखांहोनो हागोन। बेजोंनो लोगोसे गुजुनाय, खर' सानाय, खर' गिदिंनाय, लोमजानाय, मोदोम सानाय सोमजिदेरनायफोराबो गादब जागोन। गिबियावनो कापनैसो दै ला। बे दैयाव दालसिनि, लेबु बिदै होनानै गलाय आरो बेनि उनाव थुलुसि बिलाइखौ होनानै साहा बादि दान्दिसे फुदुंनांगौ। फुदुंखांनानै बे साहाखौ लोङोब्लानो नोंथाङा देहायाव सोमजिनाय गगा मोननाय, गुजुनाय, खर' सानाय, खर' गिदिंनाय, लोमजानाय, मोदोम सानाय सोमजिनायनिफ्राय एसेब्लाबो थाजिम मोनगोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।